Hello everyone, hello, good morning all, welcome back again लोगोफोर फिन खेबसे गोबां दिननि उनावहाय दिनै लाइभआव फैनाय जादों लोगोफोर थ' जायफ्रा नुसनदों आरो इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामब्लानो जाबाय थ' निस्सय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन दिनैहाय डिसकास खालामनो लादों लोगोफोर नैबे जोंहा FKB थ' withdraw प्रब्लेम withdraw पेन्डिं बायदिसिना बेबायदि गोबां कमेन्ट्सफोरखौ नुनो मोनदों थ' बिनि थाखायनो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय गुड मर्निं बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर चेनेलावहाय थ' कानेक्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आङो मोनफा मोनफा रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन मा प्रब्लेम जादोंना थ' प्रब्लेम्स जेबो गैया YBYआ बेसे गोबाव थाबावगोन YBYआबो थागोन गोबाव थागोन बियो बेबायदि माने दासिमबो जेबो बन्द जानायनि जेबो आपडेट्स गैया जोरबाय थागोन खारन बिसोरहाबो माने कम्पानिया बेनिफिट दङ ना थ' 20% दानखायो ओरैनोब्लाबो उइथड्र खालामोब्लाबो 20% दानो आरो बेबायदिनो कम्पानिया माने बे दाननायनि गेजेरजोंनो बिसोरबो सोलिगासिनो दङ गोबां बेनिफिट दं बिसोरहा हायो दाबो हायो प्रब्लेम गैयालै बियो माने इमान सहसावनो दोरोदनाय नङा आरोना दानो सोलिबाय थागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' एभ्रिवान गुड मर्निं टु अल आङो फुंबिलि समावनो दिनै लाइभआव फैनाय जाबाय गोबां दिन जाबायमोन लोगोफोर लाइभआव फैयैया FKBखौ आं बांद्राय थायि बायदिसो सानदों थागोन बेबो FKBआबो थागोन गासैबो थाजोबगोन जिखिनि एप्लिकेसन दङ बर्तमानथ' दा सोलिगासिनो प्रब्लेम जेबो गैया सोलिगासिनो गासैबो गावनि सायाव आरोना थ' बियो दोननाय दोनैया गावनि सायावसो नाथाय थागोन बायदि मोनदों आरोना गासैबो गावनि सायाव रिक्स लानानैसो इनभेस्ट खालामनांगौ आरोना थ' आरो बेखौ मा बुंनो जर जबस्ति नङा RCKआबो सोलिगासिनो बिराद फास्ट RCKआ दा बिराद स्पिड ना थ' गोदान आरो दासिमबो बांद्राय माने बेवहाय बेबायदि एड जाथ'वाखैना मानसिफ्रा थ' बिनि थाखायनो बिराद स्पिड एपआबो प्रब्लेम गैया आरो दा बेवहाय उइथड्रबो प्रब्लेम गैया बेबायदि पेन्डिं जाया बेवहाय दा खिन्थु जोंहा नैबे FKBआवहाय एसे पेन्डिं जायो लोगोफोर पेन्डिं जाबा जेबो प्रब्लेम गैया थ' बियो हाबगोन आरोना पेन्डिंआथ' आरो जाखागोन गोबां मानसिफोर एड जाबायना थ' बिनि थाखायनो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' माबोरै दं नोंथांमोना थ' कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो गोबां सोरहाबा बेबायदि उइथड्र पेन्डिं माबा पेन्डिं ना थ' एसे कमेन्ट्स खालाम सोर सोरहा उइथड्र पेन्डिं जादों आङो प्रसेसखौ दिन्थिगोन जोङो माने उइथड्र पेन्डिं जायोबा रेकर्डआव थां उइथड्रल रेकर्डआव थांनानै थ' बेवहाय स्क्रिनशट लानानै ना थ' बेखौहाय जोंहा नैबे हेल्पलाइन दंखायो जिथुनाखि थ' बे हेल्पलाइनावहाय सेन्ड खालामब्लानो जाबाय बेबायदिनो वाट्सएप बायदि टेलिग्राम थ' बेवहाय थांनानै जोङो सेन्ड खालामहरोब्लानो रिप्लाइखौ मोनखायो जेबो प्रब्लेम गैया आरो रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ हरनांगोन आदा उइथड्रला सानबेसे खालामजायो प्लिज खोन्थाबाय उइथड्रला दैलि माबेखौबा बुंदों FKBखौसो बुंदों ना माखौ बुंदों आङो दा मिथिला उइथड्रला दैलि जायो FKBआ दैलि उइथड्रल रबिबारसिम हायो प्रब्लेम गैया FKBआव उइथड्रल दैलि जायो 300 करि दैलि उइथड्रल थ' खालामबाय थानो हागोन प्रब्लेम गैया जुदि प्रब्लेम जायोबा रेजिस्टार मबाइल नाम्बारखौहाय हेल्पलाइनाव बे सार्टआव थांनानै थ' स्क्रिनशट ला नैबे उइथड्रल रेकर्डखौ थ' बेखौ स्क्रिनशट लानानै सेन्ड खालामहरोब्लानो जाबाय थ' रिप्लाइ होगोन बिसोरो 24 आवार्सनि गेजेराव फैसाया एकाउन्टआव हाबफैगोन प्रब्लेम गैया
थ' हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स 100% हाबगोन आंनाबो बिदिनो हाबगासिनो दैलि माने सानसेबो जेबो प्रब्लेम मोनाखै आङो थ' हाबफैगासिनो आरोना स्क्रिनशट खालामनानै हरब्लानो जाबाय आंबो बेबायदिनो माने मैयाहाय बिराद पेन्डिं जादोंमोन बे पेन्डिं जानायाव आङो स्क्रिनशट खालामनानै बेखौ सेन्ड खालामनायनि उनावनो माने फैसाया हाबफैदों आरोना थ' प्रब्लेम गैया हाबफैखायो 24 आवार्सनि भितराव फैसाया एकाउन्टाव हाबफैगोन थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' आरो एनि प्रब्लेम माबाफोर प्रब्लेम दंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन रिप्लाइ खालामगोन मोनसे आरसिके ना उइथड्रआ बेसेयाव जायो आरसिकेआ उइथड्र बर्तमान बेबो 300 बायदिखौनो नुदों 300आनो जागोन बेबो सेम प्रसेस खिन्थु उइथड्रल जायो 100% आरोना गोदान समाव जेबो टेनसन गैया आरामसे उइथड्रल जायो बेयो YBY आवबो टेनसन गैया गासैबो हेल्पलाइन दंखायोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' गुड मर्निं एभ्रिवान थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम आङो रिप्लाइ खालामगोन माबाफोर जुदि बेबायदि उइथड्र पेन्डिं बा प्रब्लेमफोर जादोंबा फैसा सोनानै जुदि फैसाफोर हाबाखैब्ला थ' जेबो माने बेवहाय प्रब्लेम बेबायदि गैया थ' YBY आव दोननो सानदोंबा दोननो हागोन प्रब्लेम गैया गोबां बेबायदि दोननो हायाबाबो ना थ' जोङो खमफोरावनो दोननानै बेबायदि आर्निं खालामनो हायो आरो रिक्स लानांगोन रिक्सखौथ' लाखानांगोन ना सबावनो रिक्स लायाबा जोङो हाया कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर आङो गोबां दिन जाबायमोन दिनैहाय बेबायदि उइथड्रलनि प्रब्लेम्स बायदिसिना नुबाय थानानै आङो लाइभआव फैनाय जाबाय बे फुंबिलि समावनो आं लाइभआव बेबायदि फैनो इच्छा गैयामोन थ' बिनि थाखायनो आङो बे साननैसोआ लाइभआव फैनाय जायाखैमोन लोगोफोर स' कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय गुड मर्निं एभ्रिवान हेल' सोलिबाय थागोन टेनसन लानो नाङा इमान सहसाव माने बिसोरो खारा खारन बेवहाय बेबायदि बिसोरहा लेभेल थायो लेभेल 1आव 30 जन नांगौ लेभेल 2आव 50 जन नांगौ लेभेल 3 फिलआप खालामनो थाखाय 100 जन नांगौ बिसोरहा बेबायदि मोनसे टारगेट थायो मोनसे फेज जागोन ट्राइ खालामगोन हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' YBY आव जइन खालामनानै होयोब्लानो जाबाय प्रब्लेम्स गैया हाबनो हायो बेयावबो आर्निंआ दैलि होगासिनो दङ आरो FKB आव गोसोब्ला FKB आव हाबनो हागोन आरो नैबे RCK आवबो हाबनो हागोन गोबां फास्ट दा गोदान समाव जेबो प्रब्लेम गैया गोदान समावनो माने उइथड्रलनिबो प्रब्लेम गैया डिप'जिटनिबो प्रब्लेम गैया जेबो गैया आरोना थ' हाय हेल' गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स आं रिप्लाइ खालामगोन मोनसे थ' कमेन्ट्स खालाम आंबो गोबां दिन जाबायमोन YBY ना मोजांसिनमोन YBY आथ' मोजांखा बेखौ आरो मा बुंनो ना मोनथिखानाय मोजां आरो प्रफिटआबो मोजां दा FKB फोराबो मोजां जोङो दा बुरजा दोनोब्ला बुरजा मोनो आरो खम दोनोब्लाथ' खम मोनगोन पार्सेन्टआ 6आनो आरो जइन खालामनो हायाबा जेबो गैयाना जइन खालामनो हायाबा जेबो गैया जइननि सायाव जोङो लेभेलखौ कमप्लिट खालामलांनो हानांगौ VIP 1 VIP 2 जोङो बेखौ मोननांगोन VIP 1 लानो थाखाय बेसेबां रेंक खारनांगोन ना थ' बेफोरखौ फिलआप खालामलांनो हायोबासो प्रफिट जायो बेनिखायनो गोजौ लेभेला बांसिन माथा मारियोना बेवहाय थ' दिनै बेनि थाखायनो बेबायदि गोसारनो हमदों खामायनो थाखाय ना थ' बेनो आरो दा जों आरो एकदम उनथाराव जाय डाउनलाइनाव फैगोन बांद्राय बेबायदि प्रफिटखौ खालामनो हायाला आरो लोगोफोर जाय फार्स्टआव इनभेस्ट खालामदों थ' बिसोरो गोजौआव थाबाय आरो ना थ' बेबायदिनो बिजनेस सालाय आरो
प्रफिट टारगेट दङ बिसोरहा मोनसे बयहाबो कम्पानिया मोनसे टारगेट लानानैसो बेवहाय फैदोंना थ' बिसोरो आर्निं खालामनो थाखाय फैदों थ' दिनै दोनग्रायाबो मोनबाय मानसि सोनो हायाबा फैसा बारायगोन ना बाराया मानसि सोनो हायाबाबो फैसाया बारायलांबाय थायो खिन्थु फार्स्टआव जेनेबा हमनानै ला साप'ज 6,000 दोनबाय ना 6,000 दोननायनि उनावहाय आरो जुदि फैसाखौ दिहुनलांबाय थायोब्ला बारायनायखौ दिहुनलांबाय थायोब्ला इन्टारेस्टआ बेवहाय माने खमायो इन्टारेस्टआ खमायो एसे गोबाव माने लाखिनांगौ आरो नोङो जेनेबा 10,000 हमनानै ला उइथड्र खालामबाय ना 10,000 उइथड्र खालामोब्लाबो बिसोर 20%खौ दानखागोन 20% दानोबा नोङो 2,000 बिसोर दानना लांगोन 10,000 थाखा दिहुनोबा 8,000ल'सो एकाउन्टाव हाबगोन थिग बेबायदि आरो मानसि सोनो हायाबाबो बारायो मानसि सोनो हायाबाबो बारायलांबाय थागोन खालि माने उइथड्रखौ थाब खालामनो नाङा आरोना थ' मुल मथा मथि 6,000 दोनोबा 12,000 ओंखारनायावनो सप्तानै बेबायदि टाइम लागोन आरो 14 दिन 15 दिन एसे बारासो लानो हागौ 20 दिन बेबायदिसोआवसो माने 12,000सो जाहैगोन आरोना थ' दाथ' 300खौ माने 6,000 दोनोबाबो 300 माने मोनफाखायो आरो दा आवगोलाव बेबायदि 6,000 दोननायावहाय 300खौ माने मोनाखैमोन दा माने एसे अफार बेबायदि दंबावोसो हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स हाय हेलौ प्रब्लेम गैया गोसोब्ला दोननो हागोन खिन्थु गावनि सायाव ना बे जर जबस्ति नङा दोनथारनांगौ बेबायदि नङा आरोना थ' आर्निं खालामनो हायो इच्छाब्ला कमेन्ट्स खालाम लोगोफोर गुड मर्निं टु अल हेलौ कमेन्ट्स बेबायदिनो गोबां रोखोमनि दङ दिनै बे मोनसे मोननै बेबायदिल' एप्लिकेसन नङा गोबां एप्लिकेसन बेबायदिनो बायदिसिना कर्डेला माबा माबि दंलाबायोना गोबांथार दिनै FKBआथ' आरो गोसारगासिनो FKBआवथ' आरो खामायगासिनो पार्सेन्टआ एखे जोङो बुरजा एमाउन्ट दोननो हायाबा लाब गैया बुरजा एमाउन्ट दोननो हायाबा जोङो जेबो खालामनो हाया बुरजा एमाउन्टआवसो जोङो बेवहाय आर्निंखौ खालामनो हायो आरोना थ' बुरजा एमाउन्ट नङाबा जेबो खालामनो हाया जोङो थ' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर आरो बेसेबां गोबाव थागोन YBYआ बेसेबां गोबाव थागोन रावबो बेखौ जेबो बुंनो हाया YBYआ बेसेबां गोबाव थागोन रावबो जेबो बेखौ बुंनो हाया गोबाव मानि जाबाय मार्केटआव गोबां दिन सोलिबाय आरो जिबायदि सोलिदों दा बर्थमान मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो बियो बेसेबां गोबाव थागोन रावबो बेखौ जेबो बुंनो हाया जोङो दिनै बिनि वाट्सएप नाम्बारावबो हंकंनिसो नुनो मोनलायलाङो बिनि हेल्पलाइन नाम्बारा हंकंसो ओंखारो FKBआव पासवार्ड चेन्ज खालामनो हागोन हाया पासवार्ड चेन्जथ' आङो बेबायदि दा बर्थमान चेन्जखौ आङो खालामफेराखै खिन्थु नायोब्लासो मिथिगोन आरोना पासवार्डआ उइथड्र पासवार्डआ जोंना आलादा आरो बे रेजिस्टार खालामनाय समाव खुलिनाय पासवार्डआ आलादा दै उइथड्रलनि समावहाय जोङो आलादा पासवार्ड जोङो बानायनानै लाखानांगौ नङाबा बियो उइथड्र जानाय नङा चेन्ज जागोन जाया आङो बेखौ बर्थमान मिथिनाय नंथ'आ आरो नायोब्लासो मिथिगोन खिन्थु जोङो बेखौ एसे मोजाङैनो बानायखानांगौ आरोना पासवार्ड थानाय जिनिसफोरखौ एसे मोजाङै बानायनाया मोजां आरो फार्स्ट समावनो आरो बावनाङा थ' जोंनो बेखौ नांबाय थागौ जायोना पासवार्डखौहाय ट्राइ खालामोब्ला मिथिगोन आरो थ' चेन्ज जागोन ना जाया थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलौ हाय कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर दासिमबो जायफोराना थ' दोनाखै
बा रेजिस्टार खालामनानैल'सो थादों। थ' नोंथांमोना थाबैनो इनभेस्ट खालाम। नैबे RCK आवबो हागोन। थाबैनो इनभेस्ट खालाम। गोदान समाव इनभेस्ट खालामनांगौ, सानफ्रोमबो इनभेस्ट खालामनांगौ गोदान समाव। जि हायो 700 800 ना, थ' जों लसाव थानो नाङा आरो रावबो। मोनोब्लानो जाबाय। मुलखौ मोनफिननायनि उनावहाय जोङो बांद्राय ना, थ' इमान टेनसन गैया आरो लोगोफोर। थ' कमेन्ट्स खालाम। थाबैनो जायफोरा बेबायदि रेजिस्टार खालामनानै दोननो सानदों आरो दोनाखै दासिमबो ना, थ' बेबायदिनो खमबाबो जोङो इनभेस्ट खालाम, बांद्राय नङाबाबो आरो ना। थ' जोङो खेबसेयावनो बांद्राय गिदिराव थाङोब्लाबो मोजां नङा, रिक्स जोङो लानो हाया जायोना। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हाय हेल' गुड मर्निं। कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो दाबाव, आङो रिप्लाइ खालामगोन। सोरबाफोर नुसनदोंबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। कमेन्ट्स खालाम, आङो मोनफा मोनफा रिप्लाइ खालामनो थांगासिनो लोगोफोर। जोंहा बेबायदि जेबो प्रब्लेम गैया दै, उइथड्र पेन्डिं बायदिसिना उइथड्र प्रब्लेम होननानै आङो कमेन्ट्सफोर मोनगासिनो, खिन्थु आं माथो प्रब्लेमखौ दासिमबो बेबायदि जेबो मोनाखै। थ' स्क्रिनशट खालाम, जोङो उइथड्रल रेकर्डआव थांनानै एसिड्सनि जोङो सिङावनो मोनखायो, एसिड्सनि सिङावहाय उइथड्रल रेकर्ड बेबायदि जोङो मोनो। थ' बेखौ स्क्रिनशट खालामनानै बिसोरनि हेल्पलाइन नाम्बारावहाय सेन्ड खालामहर। बिनि उनावनो कम्पानिया लोगो लोगो बेखौ रिप्लाइ होगोन लोगोफोर। थ' उइथड्रलनि जेबो प्रब्लेम गैया, बिसोर गावसोरनि दाननांगौखौ दानखागोन। YBYआवहायबो दानो आरो गासैबो ट्रेडिंआवनो बेबायदि दानखागोन आरोना, बिसोरो गावसोरनि पार्सेन्टखौ बिसोर दानखागोन। थ' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो। आरो सोरबाफोर जइन जानो सानदोंबा ना, थ' नोंथांमोना जइन खालामनो हागोन। आङो बर्थमान दासिमबो बेबायदि जेबो प्रब्लेम्स मोनाखै। आरो जोंहा नैबे RCK आवबो जइन जानो हागोन। 600निफ्रायनो दङ बेवहाय, 600निफ्राय लानानै 10,000सिम ना, थ' बेबायदि। आरो जोंहा YBYखौथ' आरो मिथिखाबाय, आङो बांद्राय बुंनो सानाखै, बेखायनो बेबायदि एथबां थाबैनो माने खारनाय नङा आरोना। थ' सोलिबाय थागोन, जेसेबां दिन सोलिबाय थागोन जोङो प्रफिट मोनबाय थागोन ना। जायफोरा हाबनानै दङ, जइन खालामनो हायाब्लाबो प्रफिट मोनगोन आरो जइन खालामनो हायोब्लाबो प्रफिट मोनगोन। थ' कमेन्ट्स खालाम। हेल', जायफोरा जइन जानो गोसो जादों थाबैनो जइन जायोब्लानो जाबाय आरो नेबाय थानो नाङा। दिना थांगासिनो माने एप्लिकेसना बोरायलांगासिनो दं मार्केटावहाय। दिनै मबाइलनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजोंना लिंकफोरा ओरैबायदि माने सेकेन्डआवनो बेसेबां गोसारो, बेसेबां मानसिया इनस्टल खालामगोन ना। थ' दिनै ट्रेडिं खालामग्राया फैयोब्लानो माने गोदान फैयोब्लानो बारसिनखायो, माने गोदानखौसो नेनानै थाखायो। गोदान फैयोबानो बारसिनो ना। थ' जेराव माने जि एप्लिकेसना मार्केटावहाय माने मोजाङै सोलिगासिनो दङ, थ' बेखौ माने आरो लाखागोन आरो। थ' गोजाम समाव जोङो एसे इनभेस्ट खालामोब्ला रिक्सि मोनबाय थायो, बाखि बेलेग जेबो गैया। रिक्स लानो हायोबा दोननो हायो, बेनो आरो। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हेल', कमेन्ट्स FKBनि सायावहाय मा बुंनो सानो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो। FKB, RCK बेबायदिनो गोबां रोखोमनि ट्रेडिं एप्लिकेशन्सफोर दङ ना, थ' फैद्लागासिनो। हेल', कमेन्ट्स खालाम। कारेन्ट थांबाय एसे, सरि लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो एसे। सेस्था खालामगोन रिप्लाइ खालामनो जायफोरहा बेबायदि ना, थ' प्रब्लेम्स नैबे उइथड्रल बा डिप'जिटफ्रावहाय बेबायदि प्रब्लेम्सफोर मोनदोंना, थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। हेल', कमेन्ट्स खालाम लोगोफोर, मा प्रब्लेम जादों। आं बांद्राय गोबाव थाबाय थानो सानाखै। कमेन्ट्स खालाम।
प्रब्लेमखौ आङो एसे सल्भ खालामनो सेस्था खालामगोन आरो रोङाखैबा आं बेखौहाय एसे खिन्थाहरनो नाजागोन हाजोबाब्लाबो हानायाथ' हाजोबखाया बुस्थुआ कम्पानिनिसोथ' गोबां इसुफोरा फैखायो सम सम आरो एथबां फलोवार्स थानायनि उनावहाय ना एसेब्लाबो इसु थाखागोन सार्भारनि दैलिक जुदि बेवहाय ट्रेनजेक्सन जानांगौबा किमान मानसिया ट्रेनजेक्सन खालामगासिनो ना बेखायनो नैबे YBY आवबो बेबायदिनो गोबां पेन्डिंफोरा नुजादोंमोन आरो दैलिक मानसिया उइथड्रल ना किमान मानसिया उइथड्रल मारियो सानसेयावहाय बेबायदि सार्भारफोराहाय समाव माने बेबायदि बिजि जायो लड लानो हायाना इमान मानसिया उइथड्र खालामगोन सानसेयावनो आरो किमान मानसिया डिपजिट खालामगासिनो पेन्डिंआ जाखागोन आरो रिक्स लानो हानायफोरासो एसे हाखायोना बेवहाय हेल' बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय दिनैनि लाइभआवहाय लोगोफोर आं गोबां दिन लाइभबो खालामखायाखैमोन दिनैसो आङो बेबायदि लाइभआव आरो फैफिननाय जालायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफ्रा FKB YBY ना बेफोरबायदियाव ट्रेडिं खालामनो सानदों जोङो नेबाय थायोब्ला खिन्थु खामानि जानाय नङा लोगोफोर नेबाय थायोब्ला दिना बारलांबाय थागोन दोननोबा जोङो बे समावनो इनभेस्ट खालामनाया मोजां आरो दोनाबाबो जेबो नङा गावनि सायाव बे कमेन्ट्स खालाम आं भेक्सिनावबो रिक्स आवबो उइथड्र खालामगासिनो मोजां मास मोनसे जाबाय बरिया जोङो खामायनोल'सो नांगौ ना लसआव थानो नाङा बहुत बरिया उइथड्रला जागासिनो जेरावबो उइथड्रला बेबायदि दसे सम पेन्डिं देखायो प्रब्लेम गैया लोगोफोर जों एसे नेनो हायोब्लानो मोनो आरोना सार्भारनि इसु थागोन दिनै गोबां जायगायाव गासैबो जायगायावनो गोसारनाय बायदियानो जाखाबाय आरो गोबांफ्रा बेबायदि इनस्टल खालामबाय आरो इनभेस्ट खालामबाय गोबाङा गोबां दोनबाय खामायबायबो ना आरो जोङो बेबायदि इसुखौ मोनखागोन एफा एनैखौ गिनो नाङालै लोंनासो गारो बेखौ गिना लाब गैया ब्र बेखिनिया ओरैनो थांखायोना जेबो नङा YBY आव जइन जादोंसो दानो खारा एथबां सहस नङा कम्पानियाबो मोनसे टारगेट लानानैसो फैयोना जोङो इनभेस्ट खालामनो हायो जायफोराहाय ना बेबायदि रिक्स लानो हायो आरोना जोङो दोननो हागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेल' गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स खालाम आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन जायफोरा दोननो सानदों दोननोब्लानो जाबाय आरो दोनैफोराबो जेबो नङा नेनानै थायोब्लानो जाबाय बेबायदिनो मोजां एप्लिकेशन्सफोरा फैगासिनो दङ आरो गोबाङा गोबांबो खामायबाय ना आंहा बेनि सायाव बुंनांगौ जेबो गैया जायफोरा रिक्स लानो हायो दोननो हायो कमेन्ट्स खालाम बेबायदिनो सोरहाबाफोर उइथड्रनि माबा प्रब्लेमफोर इसु माबा बायदिसिना मोनदोंब्ला आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आङो खिन्थु दासिमबो बेबायदि जेबो उइथड्रलनि आं प्रब्लेम्स मोनाखै आरो आंना उइथड्रला दैलि जागासिनो लागातार आङो बेबायदिनो सानथाम सानब्रै खालामबाय दैलि सानफ्रोमबो उइथड्रला जागासिनो आरोना हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना FKB YBY कमेन्ट्स खालामनो हागोन
कमेन्ट्स खालाम जागोन शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन लाइक शेयार कमेन्ट्स खालामगोन टेनसन लानो नाङा तो कमेन्ट्स खालाम चेनेल दङबा शेयार खालामनो हागोन लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन आरो सापर्ट खालामगोन तो लोगोफोर कमेन्ट्स खालाम माबोरै दं नोंथांमोना जोंहा YBY निफ्राय लानानै ना तो गोबां ट्रेडिं एप्लिकेशन्सआवहाय दिनै रांफोर आर्निं खालामगासिनो दङ जोबोद मोजांनि बाथ्रा तो कमेन्ट्स खालाम हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर FKB नि सायावहाय मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन विथड्र प्रब्लेम ना आरो नैबे जोंहा विथड्रल पेन्डिं सम पेन्डिं जानानै थायो मा प्रब्लेम दं सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर आरो दासिमबो जायफोरा तो दोनाखै नोंथांमोना थाबैनो दोन गोबाव खालामनो नाङा जि एप्लिकेशनानो जाया मानो तो थाबैनो डिपजिट खालामदो खम एमाउन्टबाबो आरो आर्निंखौ खालामबाय थादो ना तो डेलि टु डेलि आर्निं जागोन आरो लेट खालामनो नाङा जोङो सानफ्रोमबो मिथिनांगौ गोदान एप्लिकेशन फैयोबाथाय जोङो सिगाङावनो हाबनांगौ आरोना जुदि इनभेस्ट खालामनो गोसोब्ला तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामगोन तो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव FKB आव जोङो गोबां पेन्डिं नुनो मोनदों कमेन्ट्सफोर फैगासिनो जोङो ट्रेडिं माबोरै खालामगोन ओके सापर्ट खालामदो तो चेनेल दङ शेयार खालामना होयोबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट खालामगोन हेलो कमेन्ट्स लोगोफोर गुड मर्निं एभ्रिवान हेलो कमेन्ट्स खालाम ओके जोलाव अफिसियेलनि नाम थांदों ओके कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव ट्रेडिं एप्लिकेशना बेबायदिनो जोंनियाव गोसारगासिनो दङ गोबां रोखोमनि एप्स दं आं बेफोरखौ बुंनो थाङा जोंहा दा मार्केटआव जितुनाखि रानिं जागासिनो दङ जोङो दिनै बेवहायसो इनभेस्ट खालामनांगोन किसुमाना साननैयावबो खारलांनो हागौ किसुमाना सानथामावबो खारलांनो हागौ लोगोफोर नाथाय जोङो बेवहाय नायनानै ट्रेडिं खालामनांगोन माबे एप्लिकेशनसाहाय मार्केटआव रानिं जादोंना तो मार्केटआव सोलिनायखौ जोङो नांगोन कमेन्ट्स खालामनो दाबाव एनि प्रब्लेम कमेन्ट्स खालामनो हागोन गुड मर्निं टु अल लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय मोजां गाज्रि जोङो सावरायज्लायनोसै तो कमेन्ट्स खालाम सोरहा मा प्रब्लेम जादोंना तो सोरनाबा फैसा हाबाखै माबा हाबाखै बेबायदि बुंगासिनो मानसिफोरा तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय मानो हाबाखै डिपजिटआ तो कमेन्ट्स खालामगोन आङो रिप्लाइ खालामहरनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेलो लाइभआव दसे फैदो लोगोफोर जोङो सावरायदिनि FKB निफ्राय लानानै तो दासिमबो जायफोरा तो जइन जानो सानदों आरो रेजिस्टार खालामनानैल'सो थादों ना तो आरो जइन जायाखै थाबैनो जइन जानो हागोन बांद्राय गोबाव थानो नाङा तो माब्ला खारो जोङो रावबो जेबो मिथिया दे जोङो बेखौ रावबो बुंनो हाया हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलो
कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो दाबाव। जोंहा ट्रेनजेक्सननिबो जेबो प्रब्लेम गैया आरो उइथड्रलनिबो प्रब्लेम गैया। दिनै गोबांफोरा बेबायदि गिनानै दङ आरो सोरबाया दोननो सानदों नाथाय दोननो हायाखै। डाउट जादोंना बा गोनो गोथो मोनबाय थादों, माब्ला खारगोन, खारसिगोन नामा, आरो बेबायदि गोनो गोथो गोबांथारना। थ' खारनायनि जेबो गैया लोगोफोर बेवहाय। थ' जोंहा बेवहाय गोबां लेभेलफोर दङ, VIP 1, VIP 2, VIP 3 ना। थ' गोबां लेभेल होनानै दोनदों बेवहाय। जोङो दिनै बे टारगेटफोरखौ कमप्लिट खालामनो थांनायाव गोबां सम नांगौ। दिनै 1 मोननो थाखाय जोंनो गोबां खस्थ' खालामनो गोनां। थ' सोरबाया बिनि थाखाय गोबां बेबायदि ना जइन बायदिसिना जोङो इमान सहसावनो टारगेटखौ कमप्लिट खालामनो हाया। कम्पानिहा सानफ्रामबो बेनिफिट थाखायो। दिनै कम्पानिया लस जानो थाखाय बिसोरो फैयाखै, कम्पानिया दिनै बेनिफिट जानो थाखाय फैदों। बरिया लाइन फैबाय। थ' लोगोफोर, हेल' एभ्रिवान, कमेन्ट्स। जोंहा बेबायदि टारगेटफोरखौ जोङो जुदि कमप्लिट खालामलांनो हायोब्ला जोंहाबो आर्निंआ मोजाङैनो जायो आरोना। थ' कम्पानिनि मथे जुदि जोङो फल' खालामनो हायोब्ला। थ' हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर। बाम्पार अफार जोङो बे समाव जुदि आरो बाम्पार अफारखौ लानो रोंलाबा आरो गैला आरो बाम्पार अफार फैनाय नंला आरो। दिनै गोबां एप्लिकेशन्सफोर फैगोन। माखासे एप्लिकेशन्सफोरा मार्केटाव सोलियाबो जानो हागौ। किसुमान एप्लिकेशन्सफोरा दिनै बेफोरखौ नुनानै गोबां एप्लिकेशन्स फैगोन। दिनै जाय बांसिन गोबाव लास्टिं जागोन, मार्केटाव मोजां सार्भिस होगोन, दिनै बेनो लास्टिं जागोन। दिनै सापर्ट खालामगोन बेखौहाय। आरो बेखौ नुनानै गोबां रोखोमनि जुदि एप्लिकेशन्सफोर फैलाबायोबा थ' किसुमान एप्लिकेशन्सआ लास्टिं जायाबो जानो हागौ, जेबो गेरेन्टि गैया। थ' जोङो बेखायनो नायनांगोन माबे एप्लिकेशना सोलिथावना ना। थ' ट्रेडिंआथ' आरो थाबायानो थाखागोन, ट्रेडिंआ माब्लाबाबो बेन्ड जाया। गोबां रोखोमनि ट्रेडिं एप्लिकेशन्स दङ। दिनै ट्रेडिंजोंनो क्रर खामायदों मानसिफोरा। ट्रेडिं दिनै जोंहा बेबायदिनो मोजां एप्लिकेशन प्ले स्ट'रावहायबो मोनो। शेयार मार्केट दं, बेफोरथ' आरो बन्द जाखाया, बेखौ रावबो बन्द खालामनो हाया। थ' नाथाय जोंहा नैबे माखासे बांसिन माने गोसारनाय एप्लिकेशनफ्रा एसे रिक्सि थायो आरोना। नाथाय जोङो नैबे प्ले स्ट'र बायदिसिनाफ्राव मोननाय एप्लिकेशन्सफ्रा जोंना बेबायदि बन्द जानायनि जेबो चान्स बेवहाय थाया। थ' बेफोर सोलिबायानो थागोन। गोबांफोरा बेजोंनो खामायगासिनो। दिनै जेरावनाखि ट्रेडिंनिबो बेबायदिनो जोङो टिउसनफोर मोनोना, अनलाइन ट्रेडिं खालामनानै थाखा खामायनायनि जेराव टिउसनफोर जोङो मोनो। थ' दिनै गोबांफोरा बेवहाय थाखा होनानै रां गारनानै टिउसन खालामो बा टिउसन लायो। दिनै टिउसन लानानै थ' बेबायदि ट्रेडिं खालामनानै दिनै रां खामायोना। थ' ट्रेडिं प्लेटफर्मा माब्लाबाबो बन्द जाया बा बेखौ बन्द खालामनो हाया। नाथाय जोंहा नैबे गोसारनाय एप्लिकेशना एसे आलादा। थ' जोङो बेखौहाय बांद्राय बेबायदि जोङो डाइरेक्टलि बुंनो हाया आरोना। थ' जेन हक थेवबो जोंहा मार्केटाव सोलिगासिनो दङ। आरो जायफ्रा दोननो सानदों दोननो हागोन, आरो गोसो गैयैफ्रा दोनाब्लाबो जागोन, जरजबस्ति नङा। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर। आङो FKBनि सायावहाय रिप्लाइ खालामगोन। नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामनो सानो कमेन्ट्स खालामनो हागोन। थ' गुड मर्निं एभ्रिवान, वेलकाम बेक एगेन। आङो बयखौबो दिनै नैबे गोजोन फुंबिलि समावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। थ' एनि प्रब्लेम सोंहरनो हागोन। आङो 24 घन्टा आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। 24 घन्टा एनि टाइम आङो पिकआप खालामगासिनो दङ कमेन्ट्स। आङो गोबांनो रिप्लाइ खालामगासिनो दङ। नाथाय गाज्रि मेसेज खालामनानै लाब गैया। बे गाज्रि मेसेजखौ नाया। गाज्रि मेसेज खालामनानै लाब गैया। कमेन्ट्स खालाम लोगोफोर।
हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला बांद्राय गोबाव थाबाय थाला नामा थ' बेबायदि कमेन्ट्सबो गैया आरो जिरायबाय थानोबो बारा मोजां नाङा आरोना थ' आरो माथो सावरायबाय थाबावनो ना सावरायनो गोनाङा बेखिनियानोसै मोनथिनायखौथ' आरो मोनथिजोबखाबायानोखा बयबो खामायगासिनोखा ट्रेडिं खालामगासिनोखा आरो बेनि सायावहाय आंहा बांद्राय बेबायदि बुंबाय थानांगौ जेबो गैला थ' बेखायनो आङो बांद्राय बुंबाय थानो सानासै नोंथांमोना जुदि कमेन्ट्सफोर खालामोब्ला आं दसे सम जिरायबावगौमोन आरोना थ' बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स FKBनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम FKB YBY आरो जोंहा RCKनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम सानफ्रोमबो जोङो गोदान एप्लिकेशनफोरावहाय जइन जानानै जोङो ट्रेडिं खालामनो सेस्था खालामनांगौ ना प्रफिट मोनो उइथड्रलनि जेबो पेन्डिं गैया डिप'जिटनि जेबो पेन्डिं गैया थ' जोङो उइथड्रलनिबो जेबो टेनसन गैया लोगोफोर दैलि उइथड्रल प्रब्लेम जायोब्ला रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ हेल्पलाइन नाम्बारावहाय सेन्ड खालामनानै हर बिनि उनावहाय उइथड्रल जिथुनाखि रेकर्ड दं थ' बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै कम्पानियावहाय सेन्ड खालामहरोब्लानो रिप्लाइ खालामगोन आरो फैसाया 100% हाबनाया सियर आं बुंनो हायो आरोना खारन आं लागातार उइथड्रल खालामगासिनो दङ डेइलि उइथड्रल जागासिनो दङ आरो डेइलि फैसा मोनगासिनो दङ थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर एनि प्रब्लेम्स एनि डाउट्स माबाफोर डाउट दङबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आरो दोननो होननानै साननानै थायोब्ला जानाय नङा समा गोबां बारलाङो बेबायदिनो जोङो थाब इनभेस्ट खालामनो हायोब्ला थाबैनो प्रफिट जागोन हेलो कमेन्ट्स हाय हेलो गुड मर्निं कमेन्ट्स खालाम जायफोरा गोसो गैया डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो जायफोरा नुसनदों मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्सफोर फैयोब्ला हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव FKB YBY RCK बेबायदिनो गोबां रोखोमनि दं भेक्सिन दं बायदिसिना दं ना थ' बुंनानै फोजोबनो हाया लोगोफोर जाय जेराव मोजां मोनो बेवहायनो इनभेस्ट खालामनो हायो थ' खालि कमेन्ट्स खालामनो दाबाव नोंथांमोना आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स गुड मर्निं टु अल लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा भिडिअखौ नुसनदों रिप्लाइ खालामगोन FKBनि सायावहाय मा बुंनो सानो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय सोरनाबाफोर उइथड्रलनि बेबायदि प्रब्लेम्सफोर मोनदों नामा आरो माबा डिप'जिटफोर प्रब्लेम मोनदों नामा थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलो एभ्रिवान कमेन्ट्स खालाम बेसेबां जिरायनानै थानो ना थ' एसे कमेन्ट्स खालामब्ला आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन YBY आवहाय थ' माबाफोर
प्रब्लेम्स फैदोंबाबो सेम बेबायदिनो हेल्पलाइनाव थांनानै सेन्ड खालामब्लानो जाबाय। हेल्पलाइन दंखायो जेरावनो आरो FKB सेम प्रसेस। कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स। हेलौ बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोबाव जबाय थाला। कमेन्ट्सबो गैया जेबो गैया आरो बेसेबां गोबाव बेबायदि जिरायनानै थानो ना। नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्ला आङो दसे टाइम जिरायनानै थानो सानदोंमोन, नाथाय बेबायदि कमेन्ट्सफोर फैयाब्ला जिरायनानै थानो बांद्राय मोजां नाङा आरोना। जोङो दैलि टु दैलि उइथ्र' खालामबाय थायोब्लानो जाबाय। दैलि उइथ्र'ल जागोन FKBआ समबारनिफ्राय लानानै रबिबारसिम। आङो रबिबारावबो उइथ्र' खालामदोंमोन। दैलि उइथ्र'ल जायो आरोना, साक्सेस जायो। प्रब्लेम्स गैया लोगोफोर। हेलौ कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। डाउट लानो नाङा आरो जेबो गिनो नाङा। 100% डिप'जिट जायो आरो 100% उइथ्र'ल जागोन लोगो। कमेन्ट्स खालाम। फुंबिलि समावनो आङो दिनैहाय लाइभआव फैनाय जाबाय लोगोफोर। बेबायदि गोबां प्रब्लेम्सफोर क्रिएट जानायखौ नुनो मोननानै दिनैहाय आङो फुङावनो लाइभआव फैनाय जाबाय। कमेन्ट्स खालाम। आरो जोङो बेबायदि प्रब्लेम्सफोर जादोंबा आङो बारे बारे बुंबाय थादों, रेजिस्टार मबाइल नाम्बारखौहाय हेल्पलाइन नाम्बाराव सेन्ड खालामहर। आरो फैसाया दासिमबो हाबाखै लिरनानै हर। आरो जोङो स्क्रिनशट खालामनानै उइथ्र'ल रेकर्डखौ सेन्ड खालामहर। 100% 24 घन्टानि भितराव फैसाया एकाउन्टाव क्रेडिट जागोन। लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया। कमेन्ट्स खालाम, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। आरो जोङो गिनो नाङा, दोननो गोसोब्ला जोङो थाबैनो दोननांगौ। खारन दिना बारलांनाय माने बोरायलांगासिनो दं एप्लिकेशनसा। दिना जेसेबां थांगोन बोरायलांबाय थागोन एप्लिकेशना। बेखायनो जोङो जेसेबां थाब हागौना जोङो आर्निंखौ खालामोब्लानो जाबाय। जोङो नायनानै थानो नाङा। जोङो दिनै जिमान थाबैनो इनभेस्ट खालामनो हागोन, थाबैनो मुलखौ दैखांनो हागोन आरो जोङो आर्निं खालामनो हागोन। बेखायनो जोङो गोदान समावनो ट्रेडिं खालामनांगौ, जेसेबां हागौ एसेबां। नायनानै थाबाय थायोब्ला जानाय नङा। हेलौ दिनै गोबाङा गोबां मोनदों आरो रावबो दासिमबो बेबायदि लस जानायखौ जोङो नुनो मोनाखै। जेब्लानाखि कम्पानिया बेबायदिनो दोरोदलाङोब्लासो जोङो माइनास जागोन, नाथाय कम्पानिया एथबां सहसाव बेबायदि थाङा। बिसोरहा बेबायदि गोबां बेवहाय प्लेनफोर हरनाय दङ। बे प्लेनफोरखौ दिनै फिलआप खालामनायावनो गोबां सम लायो लोगोफोर। लेभेल 1, लेभेल 2, लेभेल 3 VIP कमप्लिट खालामनो थाखाय बेसेबां सम नांगौ? बेबायदि टारगेट्सफोरा गोबां दङ आरोना एप्लिकेशन्सफोरावहाय। कमेन्ट्स खालाम। हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। एनि प्रब्लेम ना आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। हानायमानिखौ कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। जायफोरा दासिमबो जइन जायाखै, जइन जानो सानदों, रेजिस्टार खालामनानै लादों, दोनोब्लानो जाबाय। मोजां प्रफिटआ फैगासिनो बेवहाय। गिनो गोनां जेबो गैया लोगोफोर, गिनो गोनां जेबो गैया। माब्ला खारगोन माब्ला मागोन बेफोरखौ सिन्था खालामबाय थानो नाङा। आरो बेबायदि खारनायनि कमेन्ट्सफोरखौ बांद्राय लाबोनाङा। टारगेट खालामनानै दोनोब्लानो जाबाय। मोनसे टारगेट थायोब्ला निस्सय साक्सेस जागोन। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स खालाम। खारनायखौ बेखौ रावबो जेबो बुंनो हाया। बबेनिफ्राय मालिक फैदों, बबेनिफ्राय मा फैदों जोङो बेखौ जेबो मिथिनो मोना। दिनै जोङो वाट्सएप नाम्बारफोरखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो हंकंनिफ्रायबो जानो हागौ, चाइनानिफ्रायबो जानो हागौ, आमेरिकानिफ्रायबो जानो हागौ, जोङो बेखौ जेबो मिथिया। कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। मार्केटआव एप्लिकेशना सोलिगासिनो दङ।
मोजां सोलिगासिनो दङ दिनै सासे सानैल' मानसिया बेखौ इउज खालामाखैना गोबां मानसिफोरा बेखौहाय इउज खालामदों तो कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन एनि प्रब्लेम तो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर आरो गोसो जादोंब्ला थाबैनो इनभेस्ट खालाम एप्लिकेशना बोरायलांनाय माने जोङो उन समाव दोनोब्ला प्रफिट बांद्राय जाहैनो हाया आरोना तो कमेन्ट्स खालाम हेलो एफकेबिनि सायावहाय दिनै एफकेबियावबो दैलि टु दैलि उइथड्रल पेन्डिंआ थाखागोन दसे सम जोङो वेट खालामनो हानांगोन आरो नेनो हानांगोन रिस्क लानो हानांगोन तो बेखिनियानो रिस्कखौ जोङो लाखानांगोन आरो एसे प्रब्लेम फैयोब्लानो जोङो इमान दावराव दावसि जानो गोनां जेबो गैया जोंहा हेल्पलाइन होनानै दोनखादों तो कास्टमार केयाराव कन्टेक्ट खालामोब्लानो जाबाय तो रिप्लाइ खालामगोन बिसोरो माब्लाबा सार्भारनि एसे इसु थायो एफकेबियावबो जोङो लोगो लोगो एन्सारखौ जोङो माब्लाबा मोनाबो जानो हागौ दसे समनि उनावहाय मोनगोन आरोना दिनै बायदियाव मोनाबाबो अखानायैब्लाबो जोङो बिनि रिप्लाइखौ जोङो मोनगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' माबोरै दं नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालाम खालि गेसाव कमेन्ट्सखौल'सो हरनो नाङा बाखि बेलेग रोखोमनि कमेन्ट्सखौ खालामनो हागोन गेसाव कमेन्ट्स खालामनानै लाब गैया हेल' लोगोफोर जोङो थाबैनो जायफ्रा आर्निं खालामनो सानदोंना तो डिप'जिट खालाम आरो ट्रेडिं खालामबाय थायोब्लानो जाबाय टाइमाव जोङो आर्निं जाबाय थागोन कमेन्ट्स हाय हेल' बारा गोबाव खालामनानै लाब गैया जोङो लिंकआव थांनानै थाबैनो एप्लिकेशन्सखौ इनस्टल खालामनानै लादो आरो डिप'जिट खालामनानै होयोब्लानो जाबाय ट्रेडिं खालामबाय था लोगोफोर शेयार खालाम जइन खालाम आरो आर्निं खालाम हेल' बाम्पार अफार होगासिनो बाम्पार अफार डेइलि उइथड्रल साक्सेस 100% प्रुफ होनो हायो आरोना तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव दिनैसिम बेबायदि डिप'जिट पेन्डिं जायाखै उइथड्रल पेन्डिं जायाखै लगायजेननायनिफ्राय सानफ्रोमबो माने बेबायदि उइथड्रला डेइलि जानायखौ नुनो मोनदों लोगोफोर नोंथांमोना मा सानो सोरबाफोर बेबायदि प्रब्लेम्सफोर क्रिएट जादोंबा कमेन्ट्स खालामनो हागोन तो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिन जाबायमोन आं बेबायदि लाइभआव फैयाहाय दिनै बेबायदि उइथड्र प्रब्लेम बायदिसिना माबा माबि प्रब्लेम नुनानै स' आङो लाइभआव फैनाय जादों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन दासिमबो बेबायदि जुदि फैसाफोर पेन्डिं जानानै दङब्ला तो माबोरै खालामनांगौ आङो बेखौ खिन्थाहरगोन तो बाखिखौ कम्पानिया रेसपन्स होगोन जोङो जेबो खालामनो हाया खालि खिन्थानोल'सो हायो खिन्थादोंल'सो सोरबा गोसोब्ला डिप'जिट खालामनो हायो आरो डिप'जिट खालामथारनांगौ बेबो नङा स' खालि जोङो बेवहाय खिन्थानो फैदों सोरबाफोर गोसोब्ला हागोन तो लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेल' कमेन्ट्स मा बुंनो सानो नोंथांमोना वाइ एफकेबि आरसिके तो बेनि सायावहाय गोबां मोजां बेबायदि एप्लिकेशन्सफोरा फैगासिनो दङ आरो मार्केटाव मोजां रानिं जानायखौ जोङो नुनो मोन्दों लोगोफोर तो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामगोन 24 घन्टा रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन आरो गेसाव कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामा तो हेल' कमेन्ट्स लोगोफोर
कमेन्ट्स खालाम जायफोरा कमेन्ट्स खालामनो सानदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जोङो बेबायदिनो ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामनो हागोन आरोना हेलो कमेन्ट्स खालाम बारा गोबाव जिरायबाय थाला लोगोफोर दिनै बांद्राय गोबाव खालामनो सानासै बेबायदि जेबो कमेन्ट्सबो गैया निस्सय बयहाबो प्रब्लेमा सल्भ जाबाय जानांगौ आरो बेबायदि उइथड्रलफोरखौ मोनगासिनो जानांगौ थ' आसा खालामबाय बेबायदिनो ट्रेडिं खालामबाय थायोब्लानो जाबाय थ' बयबो मोननांगौल'सो आरो लसआव थानो नाङा आरो माब्ला खारगोन बेखौ रावबो जेबो बुंनो हाया आरो रिस्कबो लानो हाया थ' गावबागाव खुद बेयो अन रिस्क गावनि सायावसो सोरखौबा जइन खालामथारनांगौ होननानैबो बुंनो हाया जर जबस्ति नङा अनलाइन गेमा सानफ्रामबो एसे रिस्किया थाखायो बयबो बेखौ मिथिगौ हेलो कमेन्ट्स बांद्राय बुंबाय थायाबाबो जासिगोन अनलाइन गेमावहाय सानफ्रोमबो एसे रिस्किया थाखायो लोगोफोर बे रिस्कखौ गाव लानो हानांगोन अब्लासो बे इनभेस्ट खालामनो हागोन आरोना थ' कमेन्ट्स खालाम गुड मर्निं टु अल हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव एनि प्रब्लेम्स स' रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय FKB RCK थ' गोदान एप्लिकेसनाव जोङो थाबैनो जइन जा लोगोफोर गोदान एप्लिकेसनाव जोङो थाबैनो जइन जा आरो आर्निंखौ थाबैनो मोनगोन उइथड्रलाबो पेन्डिंबो जाखाया डाइरेक्ट एकाउन्टाव हाबहैखायो आरो जेब्ला एप्लिकेसना एसे बोरायगोन अब्ला बेवहाय इसुफोरा ओंखारो माखासे खारन फलोवार्सफोरा बारायोब्ला सार्भारा एसेबाबो क्रेश जाखायो मालाबा वेब पेज इज नट एभेलेबेल ओंखारगोन मालाबा 502 गेट एवे ओंखारगोन थ' बेबायदिनो गोबां प्रब्लेम्सफोरा बेवहाय फैयो आरोना थ' प्रब्लेम्सआ थाखागोन आरो जोङो बेखौहाय एसे रिस्क लानानैहायनो जोङो ट्रेनजेक्सन खालामनो हागोन आरो वेट खालामोब्लानो फैसाखौ जोङो मोनखायो आरोना वेट खालामनांगौल'सो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे रिप्लाइ खालामगोन आं आरो कमेन्ट्सफोरखौहाय फरायगोन थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन एसे कमेन्ट्स खालामहर FKB RCK नि सायावहाय मा बुंनो सानो बिदिनो ट्रेडिं एप्लिकेशन्सफोरनि सायावहाय मा बुंनो सानो ना कमेन्ट्स खालाम जोङो बेसे गोबाव जागोन बेखौ रावबो बुंनो हाया नाथाय जोङो मार्केटाव नायनानै दिनै ट्रेडिं खालामनो हायो माबे एप्लिकेशना सोलिदों आरो माबे एप्लिकेशनाहाय सोलियाखैना थ' गासैबो रोखोमनि एप्लिकेशनावनो जोङो इनभेस्ट खालामब्ला जानाय नङा माखासे माने एप्लिकेशन्सफोरखौ जोङो सिनायनानैबो लानांगोन आरोना थ' कमेन्ट्स खालाम आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स माबाफोर प्रब्लेम्स बेबायदि मोनदोंबा थ' कमेन्ट्स खालामनो हागोन उइथड्र प्रब्लेम डिप'जिट प्रब्लेम थ' कमेन्ट्स खालाम आं खिन्थु दासिमबो बेबायदि जेबो प्रब्लेम्स आं मोनाखै आरो मोनदोंमोनब्लाबो गासैबो माने सल्भ जाजोबदों आरोना लोगोफोर सल्भ खालामनो हायो हेल्पलाइन दंखायो टेलिग्राम दंखायो बेबायदिनो कास्टमार केयार दंखायो थ' बेवहाय जेबो प्रब्लेम गैया जोङो टाइमावहाय क'डखौ मोनोब्ला ना थ' जोङो ट्रेडिं खालामोब्लानो जाबाय RCKआ बोरै जागोन ब्रादार RCKआ मोजां RCKआ बर्तमान दा सुपार फास्ट सोलिगासिनो दङ ओरैबायदि माने टेनसन गैया उइथड्रलाबो पेन्डिं गैया सुपार फास्ट RCKआव दा थाबैनो ट्रेडिं खालामनांगौ
आरो दिनै मात्र सानथाम सानब्रैल'सो जानो हमदों। थ' जोङो इनभेस्ट खालामनो हायो। बेवहाय एमाउन्टआबो बारा गैखाया, हाइस माने बेबायदि 10,000 हाइस आरोना। थ' जोङो खालि बेवहाय 10,000सिमल' बर्तमानावहाय जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो। आरो सुपार फास्ट, ओरैबायदि माने सुपार फास्ट एप्लिकेसन। थ' लोगोफोर टेनसन लानो नाङा। सोरबाफोर जुदि ट्रेडिं खालामनो सानदोंबा एड खालामनानैहाय जोङो ट्रेडिं खालामनो हागोन। जेबो प्रब्लेम बर्तमान नुनो मोनाखै। आं बेखिनिखौनो बुंनो सानो आरो सोरबाफोर माबाफोर प्रब्लेम मोनदोंबा कमेन्ट्स खालामनो हागोन। कास्टमार केयार दं, टेलिग्राम दं, हेल्पलाइन नाम्बार दं। स' जोङो बेवहाय सोंहरोब्लानो बिनि फिननायखौ कम्पानिया होगोन। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन मोनसे मोनसे। नोंथांमोना कमेन्ट्स खालामलांबाय थायोब्लानो जाबाय। गोबां रोखोमनि मार्केटावहाय ट्रेडिं एप्लिकेशन्सफोर फैगासिनो। थ' जोङो मार्केटाव माबे बेसेबां सोलिदों जोङो बेखौ नायनांगोन। थ' बेनि उनावसो जोङो ट्रेडिंखौ खालामनांगोन। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, आङो रिप्लाइ खालामगोन। बेबायदि उइथड्रफोर पेन्डिं जायोब्लाबो जोङो दसे वेट खालामोब्लानो जाबाय। वेटखौ जोङो खालामखानांगोन। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। RCK आरो नैबे FKB। थ' FKBआबो जोंहा बोरायदोंब्लाबो सोलिगासिनो दङ। साननैसोनि उनाव हाबगोन र'। इच्छासो बेखौहाय जेबो बुंनो हाया। बर्तमान सोलिगासिनो आरोना मोजाङैहाय। इच्छा जायोब्ला हाबनो हायो आरो गोसो गैयाब्ला जेबो नङा। कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हेल' कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। कमेन्ट्स खालाम। गोबां रोखोमनि जोङो ट्रेडिं एप्लिकेशन्सफोर नुनो मोनगासिनो। थ' प्रफिटआ जाखागोन, जायालासिनो थाया आरोना। मानस'सआव नागारनाय नङा। थ' कम्पानियाबो मोजां मोनसे बिजनेस दङ बिसोरहा। थ' बेनि थाखायनो दिनैसिमबो बिसोरो नागाराखै। बेबायदि 20% दाननायावहाय बिसोरहा गोबां प्रफिट जायो। हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। जायफोरा दासिमबो रेजिस्टार खालामनानै जइन जायाखै, थ' नोंथांमोना थाबैनो जइन जा। ओरैनो रेजिस्टार खालामनानै आङो मास मोनसे मास मोननैनि उनाव दोनगोन बेबायदि नङा। मास मोनसे मास मोननैसिम थ' जोङो जेबो रिस्क लानो हाया। थ' बेनि थाखायनो जोङो मोननाय समावनो थ' थाबैनो इनभेस्ट खालामनानै खमब्लाबो जोङो ट्रेडिंखौ खालामनो हायो। अब्लाना जोङो लसआव थाया आरोना। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर, जोङो लसआवल'सो थानो नाङा। जोङो मोनफिननांगोन आरो बेनिफिट जोङो मोननांगोन ना। थ' माबा मोनसे खस्थ' खालामनायनि बिनिमयआव आरो इनभेस्ट खालामनायनि बिनिमयआव जोङो मोनफिनखानांगोन। मोनाबा बोरै जानो ना। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन। FKB उइथड्रल प्रग्राम आरो बेबायदिनो उइथड्रल पेन्डिं जियानो जाया मानो थ' आङो रिप्लाइ खालामगोन। कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। आरो दासिमबो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै, स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायोब्लानो जाबाय। आङो 24 घन्टा रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' बिदिब्ला गोबां माने सम जिरायबाय आरो सावरायबाय मोजां गाज्रि। थ' जोङो बांद्राय बेबायदि गिनो गोनां गैया। जोङो गोसोब्ला जोङो दोननो हायो आरो इमान थाब खारलांखाया ना। साननै सानथाम सानब्रैल' जानाय एप्लिकेसना इमान थाब सहसाव खारनाय नङा। थ' जोङो इनभेस्ट खालामनो हायो। नायनानैहाय जोङो साननैसो नायबाय मार्केटाव माबायदि सोलिदों आरो बेयो सोलिगासिनो दङ दासिमबो। उइथड्रलनिबो जेबो पेन्डिं गैया आरो डिप'जिटनिबो जेबो पेन्डिं नुनो मोनाखै लोगोफोर बर्तमान। थ' नोंथांमोना गोसोब्ला जइन जानो हागोन आरो गोसो गैयाब्ला बेयो इच्छासो आरोना। थ' जेबो नङा। थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम, मा बुंनो सानो। आङो बुंनांगौखिनिखौ बुंबाय FKBनि सायावहाय आरो नैबे जोंहा RCK ना। थ' बेबायदिनो
ट्रेडिं एप्लिकेशन्स जोंहा RCKआ गोदानथार एकदम थ' जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो आरोना बर्थमान। थ' लोगोफोर आङो बिदिब्ला बांद्राय बेबायदि बुंबाय थानोबो सानासै खारन बयबो मिथिजोबखागौ आरो आङो जास्ट नैबे बेबायदि कमेन्ट्सफोर मोननायनि थाखाय आरो बेबायदि प्रब्लेम्सफोर उइथड्र पेन्डिं बायदिसिना मोननायनि थाखाय आङो दिनैहाय दसे सम लाइभआव बेबायदि फैनाय जाबाय आरो आङो बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन 24 घन्टा कमेन्ट बक्सआ अपेन आरो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आङो बेखिनियावनो फोजोबनोसै दिनैनि भिडिअखौ आरो आं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन।